फ्रेंड्स नोंथांमोना मोनसे जोबोर कमेडि टाइपनि मिनिथाव टाइपनि भिडिअ लानानै फैदों। जानो हागौ नोंथांमोना निउसाव नुखाबाय जिब जुनार ना फिसिनाय अनसाय बिफाननि GM बिथां राकेश ब्रह्मनि माने मिनिथाव बा बिबादिक होननांगोन बे बाथ्राखौ बिबादिक डायलग माने बिथाङा हाग्रामा महिलारिखौ जाबायदि रायदों बुंदों बखिदों थारैनो बे मिनिथावबो आरो बिबादिकबो। बिथाङा हाग्रामा महिलारिखौ मा बुंदों जाम्बा जौ फाग्ला। हाग्रामा महिलारिया जेननायजोंनो गोदाव सोराव गिदिंलाबायदों आरो बबे जायगायाव मा जादों जाया मोजाङै खबर लायालासिनो बनाय बनाय बखिलाबायदों। ड्रांकार बेसलेस पार्सन जेबो बेसेन गैया जेबो बेस गैयि बेबायदि बुंदों। स' बिथांनि खोथाखौ रावबो खोनासंनाङा बेबायदिबो बुंबावदों। बाक्सायाव जाय मानसिफोरजों हाग्रामा महिलारिया मिटिं खालामफैदों गासैबो जौ फाग्लानो। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि जाम्बानि आखुखौसो दिन्थिगासिनो थादों। मोनसे बाथ्राखौ बिथाङा गोग्गानायजों बुंदों मा जे UPPL सरकारा UPPL BJP आरो GSP जों दैदेनजानाय सरकारा गिबियावनो बुथारनायखौ बन्द खालामग्रोदों सान्तिनि खामानिखौ मावदों। बिथांनि इंगिदारि बायदि हाग्रामा महिलारिनि समाव थामहिनबा मानसि बुथारनाय जादोंमोन बा मानसि बुथारनायखौ हाग्रामा महिलारिया बांसिन सापर्ट खालामदोंमोन। बेबायदि माने एटाक खालामदों आरो बिथाङा पलिटिकेल एटाक। आरो बिथाङा दिनै फर्चुन टेलार बायदिबो बाथ्रा बुंदों नेक्स्ट 25 इयार्सआव BPF जि दंमोन बे बाथ्राखौ रावबो मिथिनाय नङा। हाग्रामा महिलारि होननायदि सासे सुबुं दंमोन बेखौ रावबो मिथिनाय नङा बा बाक्सा डिस्ट्रिक्टआव हाग्रामा महिलारिया सोर बेखौ रावबो सिनायलिया बेबायदि बिथाङा बुंदों। गोग्गानानै बुंदों बिथाङा जाबायदि फुटबलखौ जों जोगदावहरो बाक्सानि सुबुंफोरा लायनो हाग्रामा महिलारिखौ जोगदावहरबायनो। जोबनायाव बिथाङा मोनसे बोसोन होदों हाग्रामा महिलारि बिथांखौ जे हाग्रामा महिलारि बिथाङा रिलेक्स जानो थाखाय हिमालय हाजोआव थांनानै साधना खालामनांगौ तपस्या खालामनांगौ आरो खालामनानै रिलेक्स जानानै फैफिननांगौ बेबायदि बिथाङा बोसोन होदों नङा होमबा। स' जोबोरैनो इन्टारेस्टिं। मोनसे समाव मा बुङोमोन प्रमद बर' बिथांखौ मा बुङोमोन बेपारि होनना बुङोमोन अमा बेपारि होनना बुङोमोन बायदिसिना कार्टुन बानायदोंमोन बिथांखौ लानानै। लोगोसे मा बुङोमोन दिल्लीयाव बर' हारिखौ फाननानै फैबाय बेबायदि बुंदोंमोन नङा होमबा। स' बेबायदि बुंदोंमोन आरो दिनै जों मा खोनाबाय जाम्बा जौ फाग्ला गासैबो जौ फाग्ला अनाय बनाय बखिलाबायदों बायदिसिना माने जोंनि बर' राजखान्थि लिडारफोरनि जि डायलग बे थारैनो माने दुखुनांथाव होननानै बुंनांगोन। माने जोंनि दैदेनगिरिफोरा गोसो सिङाव लाखिनो हाया बुंनो नाङिखौ बुङो। बिथांमोनखौ जे जों साधारन सुबुंफोराबो फल' खालामो बेखौ बिथांमोना साननो रोङा। बेनिखायनो सोरबा मानसिया दुथांबाबो बेखौ जि जादला मादला बुंनांगो जानला मोनला बुंनांगो बे आंनि बादिबा गोरोन्थि आरो नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय। जानो हागौ हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां गोरोन्थिबो जानो हागौ दायनिगिरिबो जानो हागौ नाथाय जाय बिथाङा बुंदों बिथाङाबो सासे सासे रिप्रेजेन्टेटिभ समाजनि जोंनि हारिनि। स' बिथाङा बेबायदि बुङोबा थारैनो माबा मोनसे गाज्रि इफेक्ट जागोन होननानै आं सानो बा जोंनि साधारन मानसिफोरनि जि थिंकिं लेभेल बे जोबोर माने गाज्रिथिं थांनो हागोन होननानै आं सानो। स' नोंथांमोना खोनासंनानै लादो बिथाङा माबायदि बुंदों। जाम्बा आरो जौ फाग्ला जेननायजों फ्रास्ट्रेसनाव बिथाङा दिनै जौ लोंनानै गोदाव सोराव बेरायथिंनानै अबे गामियाव मा जादों मा मादों बिथाङा मोजां खबर लायागारा ओरैनो अनाय बनाय बखिबायगासिनो दङ। बिथाङा खामानि मावनो हायाखै बे खोथाखौ एसे आगोलावसो बुंखाबाय जौ फाग्ला मानसिनि भाषा सासे ड्रांकार बियो बेसलेस मानसि बिनि खोथाखौ आरो खोनासंनांगौ खोथा गैया। आरो जायफोर दैदेनगिरिजों साफा सानै दैदेनगिरिजों बाक्सायाव फैनानै मेल मिटिं खुंफैदों होनना बुंदों बे गासैबो बिथांमोना जौ फाग्ला बेसलेस गावनि खामानिजों जोंनि खामानिजों रुजुननानै बिथाङा जोंखौ पात्ता मोननाय नङा। मानो होनबा जोङो प्रथमावनो सान्थिनि खामानि मावदों बुथारनायखौ फोजोबदों। जों मानसि बुथारनायखौ जोङो मालाबाबो लाइ होआ। फैगौ 25 बोसोरसिम बेयाव जे सोरबा BPF दंमोन होननानै बे खोथाया मालाबाबो आरो रुजुफिनजानो हाला। खारन बाक्सानि मानसिफ्रा BPF खौ जोगारबाय फुटबलखौ जेरै जोगदावना हरो थिग बिदिनो जोगदावना हरबाय। दिनै बाक्सानि मानसिया बिराद खुसि हाग्रामा होननायनि नामखौ रावबो मिथिया सोर हाग्रामा बेखौ रावबो दिनैनि दिनाव सिनाया। बेखायनो बिथांखौ आङो मोनसे साजेसनसो होयो बिथाङा एसे रिलेक्सेसनाव थाथों आरो हिमालयआव थांनानै एसे जाहाथे माने साधना लानानै गावखौनो कुल खालामनानै खनसेबाव फैथों। बे बोसोराव जों बिराद गिदिर साक्सेस बयथो जाथिजों जाथि बर' हारसा राभा कसारि गासैबो जों दिनै अनलायनानै मोनसे स्टेजावनो बिराद माने फ्रिलि माने इन्जय खालामगासिनो दङ। बे मात्र जोंनि GSP आरो BJP आरो UPPL नि सरकार। थारै नोंथांमोना खोनाबाय आरो बेखौ खोनानै नोंथांमोना माबायदि नांखो। स' बे भिडिअखौ लाबोनायनि थांखिया जाबाय राकेश ब्रह्म बा हाग्रामा महिलारि बिथांमोनखौ गाज्रि सानथों बेबायदि साननानै आं भिडिअखौ लाबाखै। आं बेनि थाखायसो लाबोदों
बिथां एम जिएम बिथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट बिथांमोना जोंनि रिप्रेजेन्टेटिभ जों रायजोआ भट होनानै बिथांमोनखौ देरहादों नङा होमबा स' बिथांमोना जुदि बेबायदि सेन्टेन्स बुङोबा बेयो जोंनि समाजनि थाखाय थारैनो गोरोन्थि जागोन होननानै आं सानो स' बिथांमोना बिनिख्रुइ मोजांसिनैबो बुंनो हागौमोन बेखिनिखौनो आं बुंबाय माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय खुलुमबाय